मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जादों जाहैबाय जोंहा बेंगलर वेलफेयार एस'सिएशना सानै बर' सिख्लाफोर हमनो मोनदों। मानो होनना बुङोब्ला बिसोरो बेबायदिनो गुबुन हारिफोरजों देहायारि गाज्रि सोमोन्दो दंमोननो। दा बेनिखायनो आङो बिराद मोजां मोनदों हमनो मोननायखौ नुनानै। दा बेफोरबायदि गाज्रि देहायारि सोमोन्दो थाग्राफोरखौ फालांगिरिफोरखौ हमजोबनांगौ, बेबायदिनो हमनांगौ। ओमफ्राय बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा, दा बिसोरो बेबायदिनो थाखा फैसा खामायनो होननानै बिदेशियाव थाङो। नाथायब्ला बेफोरबायदि माखासे, आं गोबांखौ बुङाखै दे, माखासे सिख्लाफोरा बेफोरबायदि देहायारि फालांगियावसो इनभल्भ जाहैयो आरोना। दा बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा। दा बेफोरबायदि जाथावनाङामोन, दुखु मोननाय फैयो एसे बर' हिसाबै। बेफोरबायदि सानफ्रोमबो गुबुन हारिफोरजों नुबाय थायोब्ला एक्सुवेलि मा जामारखो, दा बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा आरो। दा आङो भिडिअखौ सालायनानै देखायलांनोसै। जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन। My name is Anjali Nazari, village Kokrazar, district Kokrazar, village Tumbazar. Bodo Islamनिफ्राय जोंखौहाय मोनसे प्रब्लेमनि थाखाय बेयावहाय लाबोबाय, सावरायलायनाय जाबाय आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खामानिखौ मावला होननानै आं रिकुवेस्ट खालामबाय। न'आव थांनाय फारसे आङो न'आवहाय डिसेम्बराव थांगोन। दे। सुस्मिता नार्जारी, विलेज खासलाबारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, बिटिआर आसाम। आं डिसेम्बराव थांगोन। कितना दिन हो गया ऐसा हम लोग को हो रहा है? कितना दिन हो गया बड़ा बहुत दिन। कितना दिन हुआ है कब से? इसको पूछो, आपका फ्रेंड। बोलो। टाइम पास तो मेरे सामने बिल्कुल नहीं होगा। नहीं, टाइम पास हो ही नहीं सकता है। हाँ। इनका बैकग्राउंड मालूम है, घर में क्या क्या है, क्या क्या नहीं है, क्या क्या है, इनका बैकग्राउंड मालूम है तेरे को? पूछो। मालूम नहीं है ना? मालूम है। जो थोड़ा देर पहले बात किया था, मैं बात किया था, तो मेरे को आपका वॉइस थोड़ा सा सुनने को मिला है, ठीक है? इसलिए मैं इनका सब कुछ मालूम होना है, फ्यूचर कैसे होना है, ये सब कुछ मेरे को अच्छी तरह से मालूम होना है, ठीक है? टाइम पास मेरे सामने बिल्कुल नहीं होगा। इसके अंदर कौन है बोलो? ठीक है, सुष्मी, टाइम पास तो मेरा सामने बिल्कुल नहीं होगा। ठीक है, टाइम पास मेरा सामने बिल्कुल कभी नहीं हो ही नहीं सकता है। होगा ना? बेजों गोसो लायो होननानै मोनथियोमोन दा? नोंनि खाथियाव मानो बियो अफेनलि बेफोरबायदि खामानि मानो मावनो मोनदों? नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों?